स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोनहा रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायग्राफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मासुला 500 रां आरो एससी एसटी सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन खुलुमबाय स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोनहा रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायग्राफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मासुला 500 रां आरो एससी एसटी सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन खुलुमबाय स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोनहा रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायग्राफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मासुला 500 रां आरो एससी एसटी सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन खुलुमबाय स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोनहा रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायग्राफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट
एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासनि थाखाय लांदां जानानै दं आरो आरज गाबनायनि मासुला 500 रां आरो SC ST सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन।